दिनै एसे रायजो राजाफोर सावरायगोन नालाय मा होनो खोनासंनोसै आरोना नै आबै औ जानो फैनांगौ आं जाया एकदम माने पुरा आइस जाजोबबायमोन आरोना नैबे दैया आइस ब्लेक नै ओमफ्राय नालाय खांखमाया माबायदि नैबेजों सिथाबफाबायसो नै खांखमाया नालाय नै थै बे गुसुआव सोरबा बारसननानै थाजायोलै नालाय माबायदि मारैबा बिदि जाहैखो मिथिला नैबे गोथै ओमफ्राय नैबे गला गबाय गबाय नै नालाय माबा थग'ग' जादों देन्जार गुसुखा खांखमा सिथाबजोब्बाय नै आं मोखां फुला बायोबो एखमबा सायाबानो बे स्किमाव थांबा नाखौ साजोबदोंब्रा बद्रानो मा खालामनो ओमफ्राय नों मोखां फुनोसो मोजां जायो नायनो इसो मेगना मैखि जाजोब्बाय नोंना हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ फुंनिफ्रायनो मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन बाट जायासै आरोना मानो होनब्ला खामानि दामानि मावस्रांबाय ओमफ्राय दायो आं न'आव थांनो नागिरदों नालाय माने मैया फन हरदोंना न'निफ्रायहाय माने दिनै एसे रायजो राजाफोर सावरायगोन नालाय मा होनो खोनासंनोसै आरोना रायजो राजाफ्रा मा होनो माने हाखौथ' जोंहा फाननो नागिरदोंमोन नालाय ओमफ्राय दायो माने दस्रा गामिनिसो आरो मानसिफ्रा दा रायजो राजाफ्रा सोया मा जायो नायनोसै आरोना लोगोफोर स' थांगोरनोसै लोगोफोर बिदिब्ला थगाय थादो लोगोसे आंजों लोगोसे ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान बेफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना स' बिदिब्ला थगाय थादो लोगोफोर आं जेबो देलाया सिनि सिन्दुरल' थुबाय लिपस्टिकबो गरम ना जा देलायनो बादों ओमफ्राय बिदिनो थांसै आरोना एक्स' आं थांसैखाय दुखु जादों दे एक्स' मोखाङाबा मा फोनांना लाखो हनै गोसोम सोमनो एक्स' बाय बाय टाटा बाय उलु थादो आं गाबोन फैगोन दे दालाय मैदा जाजोब्बाय मोखाङाव अबाव मा फोनांनानै लाबोगोन दायो बोराया ससे बास्टेनसिम दोनलांनो नागिरबाय माने गावहाबो डिउटियाव थांखासिगोन नालाय ओमफ्राय थाबायलांनो गबाय आरोना बेयाव हाब्रुबो दंना लोगोफोर स' थगाय थादो आं बिदि हिन्जावनि जिरायनानै मोजाङै हमनो रोङा मबाइल कमफर्टेबल मोना स' थगाय थादो लोगोफोर थांगोरनोसै बेयाव नङालै बै स्टेसनावसो बे गैखायाना बन्द'खासो बास्टेननि इथिंबा बन्द'खा होनखाबाय आंलाय CSPयावसो बख'फैयोना गैला मोनानासो सहैसिगोन आङो लोगोफोर औ दासो दहायसो फैसा सोनानै थांखांबाय आरो बर'नो फैलायबाय सानसेनिफ्राय बे फैसाया नाङा मबाइलानो जायाना फैसा बख'हैगोन आं लोगोफोर फैसा गैया थाइसेबो मा लांदोंथाय नायलाय लोगोफोर नैबेनि बै गथ'आहैनो मा जाखोथाय बे द्रामाव मा लांदोंथाय मिथिया हमनो हायासै आङो टिकेट दाननां काउन्टाराव टिकेट मोनसे लायाफा न'आव थांना दा बारा लायो बिसोर 80 थाखा बियो बिलाबायो सोरबा सोरबा ओमफ्राय बायो आङो नांलायलाबायनो 50 थाखा बासा बेनो लोगोफोर आङो नै टिकेटबो लाखाबाय ओमफ्राय हाबफैसै आरोना गासिबोद्रा सोलाय फैनानैखौ थाव आया खुरखि जिङाव मोनबा मोजां जागौमोन नोंला ओरै गथ'खौ रेकर्डनि जालांनो नागावो मागो दे पपकर्नखौ 70 थाखा दे माखौ गावनो माखौ नांला जाबाय पपकर्नखौ जायो मोनसे दंबावोना गैला बे मोननैल' लाखादोंथ' आङो बाखोबाय दायो ओमफ्राय बोराय जाबाय गावबो डिउटियाव थांसिगोन ओमफ्राय पपकर्न लादों नालाय जानो बासाव ओरैनो टाइम पास खालामलांसिगोन ओमफ्राय गावहासो जाफालांबावबाय
Jalan golang masih dang mau bus dong nih. Apa sih dah coklat? Sebenarnya saya mana langsung deh. Aja ya. Nah, saya nani aja tuh dia hari ke sewa. Landu sampai. Iya. Pas karsikan, ustalan dah karsikan. Kau jauh suami mincla. Hei, no, kau hasil biar pas, so sana lu nendak urang. Sana dia leng lang mau bayar no ke. Hah? Baik barang. Sasi sana mandi leng lang no. Nah. Tarik suah, kawan apa? Aja udah tangga, bukan nanti. Tang bayi, pas habis itu tuh. Nanti kami sih kok. Pas ada ibas tuh nih perahu kalau banyak lagi kan. Kau jauh suai kan tak? Bukan wanita nih. Mana tuh dia? Maya. Bocah. Abin cuma tu. Abi, kok kunci dah bila? Ya, bahkan kita ada opening kalam dengar na. Sahata baidis nama amma bihi kemana cagra juga na. Dini nu apa moya per opening. Dini sih kalam dengan moya nu lagi mentang dokan puna. Baik dokan jajab sih kan berkas siapa? Pas ada isu sih bela keper, tanggal ni sih, saya dah kau soya minca bebas sama biji pada, angin suka ke bidang berai basa. Kau betul dan bela keper tanggal ni sih kan. Sonal jangan pun jai tangsi ada nak dengan. Aku beri apa? Pop ni kadang cini. Chip ni. Mat chip ni lah, macam chip yang dia bawa. Anu ni mudah tu. Kusuga munbai ni. ओरैबायदि मिउजिक दामदोंना बेकग्राउन्डआव लोगोफोर बुंनांला आरोना नोंसोर ससे खोनाखाबाय खुसिखौ मोनबाय दायो जोङो बरियासे गान दामलांगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय माने बिदि गान दामबाथाय बिराद मोजां मोनो नालाय बरिंबो मोना स' गान खोनासङै सङै जोंबो थांगासिनो दङ थांगोरनोसै लोगोफोर न' फारसे आरो माथोबावनो ओमफ्राय माने बोरैबा बोथोरा मोजां बारा गरमबो नङा बारा थान्दाबो नङा स' देखायलांबाय आरोना लोगोफोर खोनालांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव दायो जोङो सेरफांगुरि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बासआ बिदिनो बांद्राय स्ल'द्रायबो नङा बांद्राय स्पिडद्रायबो नङा आरोना बुंनांला नैबे मानसिया ब्लाड हरदों खोमादां आरोना बे आखायाव लानानै थांदोंना नोंसोर नुखादों लोगोफोर स' माब्ला सहैयो नेनानै थाबाय थानोसै बरिं ओमफ्राय गान दामगासिनो दंना फुरानो गारियावहाय मिउजिक दामगासिनो दं आरोना गोजौआवहाय सनालिजों ओरैबायदि डायलग मारिबोबाय माने रायलायनायानो सिरिखौनो थानो रोङा आरोना थाइकान्ड' गेलेदों थाइकान्ड' गेलेग्राफ्रा जोंबो गोदो बेयावनो गेलेयोमोन थाइकान्ड'खौ गेलेयोमोन आं आगोल थुना रायलाय मेथाइ लानानै खानानै लाजाय ब्रें जाबोजोब्बाय गारियाव साइसनो हाजोआवहा सफैबाय जोङो सफैनानै दायो टट' लानानै थांगासिनो दं आरोना लोगोफोर थांगोरनोसै न'सिम जों लागोनि फाराम हाग्रा गोजा जोबसै ना सनालि हाग्रा गोजा जोबसै होनदां आयदै सनालि नों बुद्दिंलांजाबा सेस लाखियाबा हा औ दायो न'आव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय न' सिबखांबाय आं ओरैबायदि गरम हा ए औ थांनोसै आङो र' आनै मोनावहाय ओरैबायदि गरम बुंनांला खाना थाना खानबाय थालाहां बिदिनो थांगोन आं फोथाल' थुनानै गरमथार बुरैया ओंखाम संखानो नागिरबाय आयु मायदि गरम थैनो बायदि गरम खारोना लोगोफोर स' आङो थांनोसै आनै मोनावहाय ओमफ्राय मेथें जासिगोन ना बेखायनो थांनोसै आङो आनै मोनाव थांगासिनो दं आं नै लोगोफोर गामिया जोंना आमथिसुवा हाग्राखौनो माबायाखै दां सनस्राङाखैदां नै हाग्राजोब एम्फौ फिसिदोंनो नै आयौ जा गिदिर गिदिर जाबाय नै आबै औ जानो फै मालाबा आं जाया जानोलाय सानानै फै आं जानो हाया एलार्जि जायो एलार्जि मालाय ओमफ्राय नै माथो माबा मोखोना बिलाइसो होखो मोखोना बिलाइखौ जायो थोबगोनब्रा जाया ए थोबगोनसो आं इन्दि बिलाइयावसो थायो सान्दों
नै ए मैया ना गाम्बारि थोबजोब्बाय बिलाइबो दङ ए बेयाव थोबनानै ओमफ्राय ए माने इन्दि बिलाइखौ जानोसो होयो औ नैबे नै थोबजोब्बाय हनै बेयाव मैयानि बियो मैयानि ओरैजाय बेसेबां फवालाय आबै 100 ए जोंथिंबो 100 100खा जोंथिंबो 100 लायो अबा खम होलाबाय आयौ फिसा हनै गोलैबाय थामाबाय गाबोन माबानोसै बियो दा मोनायाव थोबजोबनोसै आं दांनोबो जेबो मोना मोनामजानाय जेबो मोना संनोबो हायो खिन्थु जानो हाया एलार्जि जायो एम्फौआ नैबे जागासिनो दं आरो नै बेहा गदायसो मारा गैला गाबोनसो गाहायाव हैनो सिरिनानै थाजोब्बाय हैनो मोनसे दालाया नै सिरिनानै थाजोब्बाय बेलाय गाबोन सोरनानै जाजोबनोसै ओमफ्राय देनां थोबखांबा गोरलै गोरलैसिन नुयोना दा जा गिदिर गिदिर लन्द्रा हामाथि